Hello everyone, welcome back to my channel. लोगोफोर, आं दिनै न'निफ्राय ओंखारबाय। नै आं दिनैहाय माबायाव थांगोन, सेरफांगुरियाव थांनो नागिरदों। सेरफांगुरियाव थांनानै फैसिगोन। बे आब'जों आंजों ओंखारबायानो। ओमफ्राय दा बिदिब्ला मा बुङो लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालामबानो जाबाय। लोगोफोर, आं मा लायनो नागिरदों दा खिथालांबाय थासिगोन। लोगोफोर, नै थांसिगोन, जों ओंखारबाय न'निफ्राय। Ini yang juga ada थांसिगोन जों दा। बिदिनो नायलांबाय थादो लोगोफोर। हेलौ लोगोफोर, दिनै आङो सफैदोंबाबो भिडिअखौ लानाय जायासै, माने लाबाय आरोना। नै जरानै लाफैबाय, ओमफ्राय दख'ना गांसे लाबाय आब'आ। ओमफ्राय आं भिडिअखौ लानाय जायासै। नै बहुद गरम, दा सफैबाय। नै जों थांनोसिगोन आरोना, बे मोनसे सेरफांगुरि रड आरोना। जों ओंखारबाय आरो थांनो नागिरबाय जोंहा। नै थांसिगोन दा। बिदिब्ला मा बुंनो लोगोफोर, आं भिडिअखौ फुल लानो हायासै। बिदिब्ला दा खिथाहैबाय थानोसै। बिदिबा जोंजों लोगोसे थाबावबाय थादो। नै जोङो दतमायाव मोनफैलायबाय, माबानिफ्राय सेरफांगुरिनिफ्राय आरोना, सेरफांगुरि टु क'क्राझार। नै जों मोनसे माबायाव दं आरोना, नै शिब मन्दिर ना मा होनो बेयाव दङ। दा थांबाय थानोसै जोङो। दा लाबाय सेन्देलखौबो, दाहाय खिथाहैनोसै। माने जानला मोनला लाखाबाय आरोना, बेखौनो जि फसन जानानै जि गोबाव माबा लानानै फैखादों आङो। माने बिराद टारगेट लाबाय थानानैसो दिनैसो मोनहैबाय आरोना। बहुद खस्थ'यै जिउजों सालायै सालायै मेंनानै जों दसे थाथ'बाय, दै लोंनोसै बा साहा लोंनोसै बा माबा मोनसे जाग्रा जानानै लानोसै। बहुद दिनै बिराद गोबावजों आं दिनै भिडिअ मोनसे आपल'ड होगोन आरोना। अबस्था खालामबाय, नाथाय हागोमा सानाया बुदों आरोना, खावलाया बिराद गिदिर बुदों हागोमाया, हागोमा रुजुनाया। सफैबाय आङो दिनै, नै दासो सफैदों आं, बारा गोबाव जायाखै लोगोफोर। ओमफ्राय अब्ला आं मा मा लाबोआ खिथालांबाय थानोसै लोगोफोर। आं डाइरेक्ट दखानाव थांलांबाय। ओरैबायदि मेंबाय, ओरैबायदि नाथाय मेंबाय, ओरैबायदि उन्दुनो लेंहरबाय, निसाबो जाबाय, हाला आरोखि ना लोगोफोर। उफाय गैया, दसे दखान दसे दखान होनानै थांनोसै आरो। आं दिनै थाब उन्दुनोसै, माने बिराद हाथाइबो सानानै उन्दुनो हाया जादों, आगोमा रुजुनाय लोगोफोर। एबा आं मा मा लाबोदों एबा खिथानोसै लोगोफोर। बेखौनो आं लायदोंमोन सेरफांगुरियाव। बबे मोनसेया मोजां लोगोफोर, बे गोदान ना गोजाम? बे मोनसेया मोजां दे लोगोफोर, खिथाहरबानो जाबाय कमेन्टसाव। ओमफ्राय बेखौ लाबोबाय आङो। दा बबे मोजांसिन जाखो बे गोदान लाबाय आरोना लोगोफोर। बे एसेखौनो आं लायनो सानदोंमोन। ओमफ्राय दा सफैबाय, मेंग्लिजोब्बाय दिनै सानसे गारि सालायै सालायै आरोना लोगोफोर। आं बिराद माने हामदोंबो, जानाय थिग जायाखैना, बिराद ल'जोब्बाय, हाथाइ सानायाबो सागानो रोङा। बिदिब्ला मा बुङो लोगोफोर, भिडिअखौबो नायनानै ओरैनो जाखा लोगोफोर। जेरैबायदि सिगाङाव सापर्ट खालामदों, बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थाबाय लोगोफोर। आं बिराद देहाया दासान्दि दुरबल, बेनि थाखाय आरो। बिदिब्ला मा बुंनो लोगोफोर, दोनथ'नोसै, बाय बाय। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर, आं मा लायामोन।